साफ्रोमखौबो जोंनि बासायगिरि गोथां फोरबो जिसुनि मुङाव बे सुंद' मेसनि गेजेरजों आं बरायग्रोहरनाय थाबाय। दिनै बे सुंद' मेसनि गेजेरजों प्रेयारनि बिसय मोननै बाथ्राखौ जों डिसकासन खालामगोन, सावरायगोन आरो आं आसा खालामो नोंथांमोना जुदि बे मेसेजखौ जोबजासिम नायोब्ला थारैनो बे मेसेजआ नोंथांमोननि जिउआव थुलुंगानायखौ लाबोगोन आरो नोंथांमोनखौ हेफाजाब खालामगोन होननानै आं आसा खालामो। बेखायनो नोंथांमोना बे मेसेजखौ हानायमानि जोबजासिम नायब्लानो जाबाय। स' प्रेयार होनोब्ला जों साफ्रोमबो मिथिगौ, सासे फोथायारिनि थाखाय प्रेयारा जोबोद इम्परटेन्ट, जोबोद गोनांथि हाथियार होननानै जोङो मिथिनो हायो। स' बेखायनो प्रेयारनि बिसय मिथिनाया बा प्रेयारनि बिसय जोङो नलेज लानाया जोबोद गोनांथि होननानै आं सानो। दिनै आं नोंथांमोननो प्रेयारनि बिसय मोननै बाथ्राखौ फोरमायनो सानदों। बे मोननै बाथ्रायानो जाबाय, गिबि पइन्टआनो जाहैबाय जे आरजआव मा पइन्ट थायो आरो सोरबा सासे मानसिनि थाखाय जुदि जोङो आरज खालामोब्ला मा बिसयनि थाखाय आरज खालामनांगौ बेनि बिसय आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। दिनै जों गोबांबार मण्डलियाव जोङो नुनो मोनो, गोबां मानसिफोरनि जिउआव, गोबां फोथायारिफोरनि जिउआव जेब्ला बिसोरखौ आरज खालामनो होयो, मोनसे फिसा फेल'शिपआनो जाया मानो बा बबेबा प्रग्रामानो जाया मानो बा मण्डलियानो जाया मानो, गोबांबार मा जायो जे बिसोरो प्रेयार खालामनो थाखाय गिनाय फैयो, बिसोरो प्रेयार खालामनो थाखाय गोनो गोथो जायो आरो प्रेयार खालामनो बिसोरो उसुगुथु जायो आरो बिसोरो प्रेयारखौ लाउडलि गोसायै खालामाब्लासिनो गावसोरनि खुगा सिङाव बा गोसो सिङाव बिसोर प्रेयार खालामो। मानो होनोब्ला बिनि गोबां खारनफोर थानो हागौ, जानो हागौ गोबांबार मण्डलियावबो गिर्जाफ्रावबो प्रेयारनि बिसय सिरियासलि फोरोङाखैबो जानो हागौ, बा फोरोंदोंब्लाबो बिथांमोना प्रेयारनि बिसय सिरियास गैया बा सोलोङाखै बा प्रेयारखौ बिसोरो प्रेक्टिकेलि लाइफआव बाहायबाय थाया, बेनि थाखाय बेफोर जाथाया जानोबो हागौ। जेखियानो जाया मानो, जुदि दिनै आं नोंथांमोननो प्रेयारनि बिसय जे पइन्टखौ फोरमायनो सानदों, बे पइन्टखौ जुदि नोंथांमोना सिगाङावनो जुदि बाहायगासिनो दंखायोब्ला अब्ला इसोरनि महिमा जाथों। जुदि नोंथांमोना बे पइन्ट्सखौ जुदि बाहायाखैब्ला अब्ला थारैनो बे पइन्ट्सखौ नोंथांमोना बाहायनो हागोन। मानो होनोब्ला आं जे पइन्ट्सखौ नोंथांमोननो फोरमायनो सानदों, बे पइन्ट्सआ जोंनि थाखाय जोबोद गोनांथि। जेब्ला जों बे पइन्ट्सखौ मिथिगोन अब्ला जोंनि थाखाय आरज खालामनाया जोबोद इजि जागोन। अके, आं बुङाखै जे आरज खालामनो थाखाय जोंहा मोनसे सिस्टेमेटिक माबा दं होननानै, रुल्स दं होननानै, नियम दं होननानै जोङो आरजखौ गावनि गोसो बायदि खालामनो हायो। नाथाय माखासे बेसिक बाथ्रा दङ मिथिनो गोनां, बेफोरखौ जुदि जों मिथिनानै लायोब्ला जोङो आरजखौ जोबोद गोरलैयैनो खालामनो हायो। अके, स' फार्स्ट पइन्टआनो जाहैबाय जे आरजआव मा पइन्ट थायो। अके, बे पइन्टफोरखौ जेब्ला जोङो मिथियोब्ला बा जोङो बुजियोब्ला आरो बेखौ जोङो जुदि गावनि दैलि लाइफआव, सानफ्रोमबोनि थांना थानाय लाइफआव जुदि जोङो बेखौ एप्लाइ खालामोब्ला, बाहायोब्ला, अब्ला जोंनि जिउआव आरज खालामनायाव गोबां सोलायनाय फैगोन आरो जोंनि आरज खालामनायाव जोङो गिनाय फैनाय नङा, दग' मग' जानाय नङा, गोनो गोथो जानाय नङा। जोङो लाउडलि गियाब्लासिनो, दग' मग' जायाब्लासिनो जोङो प्रेयार खालामनो हागोन। स' बेखायनो बे पइन्ट्सआ जानो हागौ जों साफ्रोमबोनि जिउआव मदद खालामगोन होननानै आं सानो। स' आरजआव मा पइन्ट्स थानांगौ, बिनि मोनबा पइन्ट्सफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। नोंथांमोनाव जुदि नट्स दङब्ला नोंथांमोना लिरनानै लानो हागोन। आरजआव मा पइन्ट थानांगौ, गिबि पइन्टआनो जाहैबाय इसोरनि महिमा खालामनाय। अके, इसोरनि महिमा खालामनाय बा इसोरखौ बाख्नायनाय। इसोरखौ जों मानो बाख्नायनांगौ बा इसोरनि जों मानो महिमा खालामनांगौ? मानो होनब्ला इसोरा सोरजिगिरि, इसोरा गासैखौबो दादों, इसोरा गेदेर, इसोरा जाथाविखौ खालामग्रा, गोथैफोरखौ फोथांग्रा, बेमारिफोरखौ सोखाग्रा, माने इसोरजों रुजुथावि रावबो गैया। गासै महिमा, गासै ग्ल'रि, गासै समायनाय, गासै बाख्नायजाथाव गासैबो इसोरनिनो। बियो राजानिबो राजा, फोरबोनिबो फोरबो, नख्रां पृथ्वी सागरखौ सोरजिग्रा, बिनो गासैखौबो दाग्रा। इसोरजों समान रावबो गैया। बेखायनो बाइबेला बुङो मा, गासै महिमा, गासै समायनाया खालि इसोरखौल' मोननांगौ, इसोरजों समान रावबो गैया। बेखायनो गिबि पइन्टआव जुदि जोङो
जोंनि प्रेयाराव जुदि जों इसोरनि महिमा खालामोब्ला इसोरखौ जुदि बाखनायोब्ला अब्ला जों मा जायो मा जों गिबियावनो इसोरखौ रिस्पेक्ट होनाय जाहैगोन ओके बे पॉइंटखौ जों जोंनि प्रेयाराव जों बाहायनो हायो ओके बुंखाबाय जे मानि थाखाय जों इसोरखौ बाखनायनांगौ मानि थाखाय जों इसोरखौ महिमा खालामनांगौ मानो होनब्ला इसोरा आदर महिमा के योग्य है ओके हिंदीयाव बुङोब्ला बर'आव आं एथबां स्पष्टयै बुंनो हानाय नङा बे बाथ्राखौ परमेश्वर आदर और महिमा के योग्य है ओके वो स्तुति के योग्य है वो प्रशंसा के योग्य है वो राजाओं का राजा है प्रभुओं का प्रभु है वो स्तुतियों के बीच में विराजमान करने वाला परमेश्वर है ईश्वर बायदि गुबुन रावबो गैया बेखायनो जोङो मा खालामनांगौ इसोरखौ बाखनायनांगौ आरो इसोरनि महिमा खालामनांगौ फर्स्ट पॉइंट सेकेंड पॉइंटआनो जाहैबाय इसोरखौ हामबाय होननाय इसोरखौ थैंक्स गिविंग होनाय इसोरखौ धन्यबाद होनाय मानो होनोब्ला इसोरा जोंनो दिनैनि बे समखौ होबाय बा इसोरा आंखौ बा जों साफ्रोमखौ बेमार आजारनिफ्राय बासायना लाखिबाय थैनायनिफ्राय बासायबाय बा इसोरा जोंनो बासाय जानायखौ होबाय गावनि सिनायथिखौ होबाय बेफोरबायदि गोबां पॉइंट्सफोर थानो हागौ आं मिथिखागौ नोंथांमोना बेनि बागै मिथिगौ जे इसोरखौ जों मानो हामबाय होनांगौ मानो बाखनायनांगौ बेनि बागै नोंथांमोना मिथिखागौ स' व्यक्तिगत पार्सनेल जोंनि जिउआव गोबां बेफोरबायदि टेस्टिमनी गोबां बेफोरबायदि बिसय थानो हागौ इसोरखौ हामबाय होनो थाखाय इसोरखौ बाखनायनो थाखाय ओके इसोरखौ धन्यबाद होनो थाखाय बेखायनो बे सेकेंड पॉइंटआव आरो थर्ड पॉइंटआनो जाहैबाय जोङो खेमा बिनाय ओके जेब्ला जोङो प्रेयार खालामो अब्ला जोङो मा खालामनांगौ इसोरनाव खेमा बिनांगौ जे जोंनि दैलि मावनाय पापनि थाखाय मानो होनबा बाइबेला बुङो मा प्रेयार खालामनायनि सिगां जोङो मा खालामनांगौ गावखौ गोथार खालामनाया गोनांथि जों दैलि जिउआव जे जों मावनाय गोरोन्थि बै मावनाय गोरोन्थिफोरनि थाखाय जोङो इसोरनाव खेमा बिनाया जोबोद गोनांथि मानो होनब्ला पापखौ लानानै जोङो इसोरनि खाथियाव थांनो हाया पापखौ लानानै जोङो इसोरनाव प्रेयार खालामनो हाया मानो होनब्ला इसोरा गोथार आरो बेखायनो बियो पापीजों जेबो बा पापजों बियो खोमसिजों बियो माब्लाबाबो समझौता खालामा कम्प्रमाइज खालामा बेखायनो बाइबेला जोंखौ बुङो मा जुदि जोङो पाप मावोब्ला गोरोन्थि मावोब्ला बै मावनायनि थाखाय जोङो गिबियाव मा खालामनांगौ जोङो गिबियाव इसोरनाव खेमा बिनानै जोङो आरज खालामनांगौ ओके बिबो आरजनि मोनसे पॉइंट पाप खेमा बिनाय ओके फोर्थ पॉइंटआनो जाहैबाय गावनि थाखाय आरज खालामनाय ओके गावनि थाखाय जे मा नांगौ मा नाङा बेफोर गासैबो नोंथाङा गावनि थाखाय मिथिखागौ गावनि थाखाय बिनाय आरो फिफ्थ पॉइंटआनो जाहैबाय गुबुननि थाखाय बिनाय ओके गुबुननि थाखाय नोंथाङा बिनि बागै मिथिखागौ आं बिनि थाखाय एक्सप्लेन खालामा गुबुननि थाखाय मानि थाखाय आरज खालामनांगौ बेनि बागै नोंथांमोना मिथिखागौ स' बे गावनि पार्सनेल बाथ्रा जानो हागौ गावनि थाखाय आरो गुबुननि थाखाय बिनायनि बागै स' बेवहाय आं मोनबा पॉइंट नोंथांमोननो फोरमायबाय फार्स्ट पॉइंटआनो जाहैबाय इसोरनि महिमा खालामनाय इसोरखौ बाखनायनाय मानो होनब्ला इसोरा गेदेर बियो समायना इसोरजों रुजुथावना गुबुन रावबो गैया बेखायनो गासै महिमा आरो समायनाया बिनिनो बेखायनो जोङो बिखौ अरायसम बाखनायनांगौ आरो बिखौ महिमा खालामनांगौ सेकेंड पॉइंटआनो जाबाय इसोरखौ धन्यबाद होनाय इसोरखौ थैंक्स गिविंग होनाय इसोरखौ हामबाय होनाय मानो होनब्ला इसोरा जोंनि जिउआव गोबां बेफोरबायदि सोमोनांथाव हाबाखौ मावबाय बेफोर गासै बाथ्राखौ लानानै जोङो इसोरखौ हामबाय होनांगौ थर्ड पॉइंटआनो जाहैबाय पाप खेमा बिनाय ओके जोंनि दैलि जिउआव जोंनि मावनाय गोरोन्थि दाय पापनि थाखाय जोङो मा खालामनांगौ इसोरनाव खेमा बिनांगौ फोर्थ पॉइंटआनो जाबाय गावनि थाखाय बिनाय आरो फिफ्थ पॉइंटआनो जाबाय गुबुननि थाखाय बिनाय बे मोनबा पॉइंटखौ जेब्ला जोंनि आरज खालामनायाव जेब्ला जोङो बाहायगोन अब्ला जोंनि थाखाय आरज खालामनाया जोबोद गोरलै जागोन आरो जोंहा जिउआव मोनसे कन्फिडेन्स फैगोन बेनि थाखाय जोङो गिनाय फैनाय नङा जोङो गोनो गोथो जानाय नङा ओके सेकेंड पॉइंटआनो जाहैबाय सासे मानसिनि थाखाय जोङो मा पॉइंटखौ लानानै आरज खालामनांगौ बे बाथ्रायाव गोबांबार मानसिफ्रा गोनो गोथो जायो ओके गोनो गोथो जानाय बाथ्राफ्रानो जाहैबाय जे आरज खालाम दाननि थाखाय आरज खालामनो थिनोब्ला गोबां मानसिया दाननि बागै आरज खालामाब्लासिनो बोसोरनि बागै आरज खालामो सोखा जानायनि थाखाय आरज खालामो संसारनि थाखाय आरज खालामो बा सोखा जानायनि थाखाय आरज खालामोब्ला गुबुन पॉइंट्सखौ लानानै आरज खालामो बेफोरबायदि गोबां मानसिफ्रा गोनो गोथो जानानै जे पॉइंटनि थाखाय आरज खालामनो थिनदों बै पॉइंटनि बागै आरज खालामाब्लासिनो मानसिफ्रा गुबुन गुबुन पॉइंट्सनि थाखायसो
आरज खालामो बेफोर मानि थाखाय जायो मानो होनब्ला बिसोरो मिथिमोना जे मानि बागै आरज खालामनांगौ ओके बेखायनो जुदि नोंथांनाव सोरबा सासेया जुदि आरज खालामनो थिनोब्ला मण्डलिनि सोरबा व्यक्तियानो जानो हागौ बा सोरबा नोंथांनि लोगो जानो हागौ गामिनि लोगो जानो हागौ सोरबा मानसि जानो हागौ बिथांनि थाखाय जुदि सोरबाफोर जुदि आरज खालामनो थिनोब्ला अब्ला नोंथाङा गिबियावनो गोनो गोथो जागोन ओके आं आरज खालामगोन नाथाय गिबियाव नोंथाङा गोनो गोथो जानो हागौ जे आं बिनि थाखाय मानि बागै आरज खालामगोन ओके गोबांबार मा जायो मा जे जोङो रेडि जायाब्लासिनो थानाय समाव खायसेफ्रा जोंखौ मा बुङो मा जे नोंथाङा उमुक थुमुकनि थाखाय आरज खालाम होननानै मण्डलिफ्राव बुङो बा प्रेयार मिटिंफ्राव बुङो राइट फास्टिं प्रेयाराव बुङो गोबांबार जोङो बै समाव रेडि गैयाबो जानो हागौ अब्ला बै समाव जेब्ला जोंखौ बुङो अब्ला जों गोबांबार गोनो गोथो जायो प्रेयारथ' खालामगोन नाथाय मानि बागै प्रेयार खालामनो अब्लानो माने जोङो लाउडलि प्रेयार खालामनो थाखाय जों गोनो गोथो जायो बेखायनो नोंथाङा गिबियावनो जुदि बे पइन्ट्सखौ मिथिनानै लायोब्ला अब्ला प्रेयार खालामनायाव गोबां गोरलै जागोन अब्ला सासे मानसिनि थाखाय जों मा बिसयनि थाखाय प्रेयार खालामनो हायो आं मोनब्रै पइन्टखौ नोंथांमोननो फोरमायगोन फार्स्ट पइन्टआनो जाहैबाय बिथांनि सोलेरनि थाखाय जों आरज खालामनो हायो ओके सोलेरनि थाखाय जों आरज खालामनो हायो सोलेराव जुदि बिथाङा दुरबलब्ला बेनि थाखाय नोंथाङा आरज खालामनो हायो ओके सोलेरनि बागै गोबां बेफोरबायदि पइन्ट्स थानो हागौ जुदि बिथाङा सिगांनिफ्रायनो जुदि बेमार खाब्ला बिथांनि थाखाय आरज खालामनो हायो सोलेराव गोबां बिथाङा जुदि स्ट्रागलिं खालामगासिनो दंब्ला बिथांनि थाखाय नोंथाङा बे पइन्ट्सखौ लानानै सोलेरनि बागै आरज खालामनो हायो आरो सेकेन्ड पइन्टआनो जाहैबाय बिथांनि खामानिनि बागै नोंथाङा लानानै प्रेयार खालामनो हायो ओके बिथाङा जे जायगायाव खामानि मावो बिनि थांनाय फैनायनि थाखाय आरज खालामनो हायो बिथांनि फैसानि थाखाय आरज खालामनो हायो बिथांनि एनार्जिनि थाखाय बिथांनि गियान बुद्धिनि थाखाय ओके स' पइन्टआ जाहैबाय खामानिनि थाखाय ओके खामानिनि बागै गोबां बाथ्रा दङ बेखौ नोंथाङा मिथिखाखागौ बेखायनो आं गोबां बिनि बागै एक्सप्लेनेसन खालामला बेखायनो सेकेन्ड पइन्टआनो जाहैबाय खामानिनि बागै नोंथाङा बे मानसिनि बागै प्रेयार खालामनो हायो आरो संसारनि गोनांथिफोरनि थाखाय आरज खालामनाय थार्ड पइन्टआनो जाहैबाय संसारनि गोनांथि मुवाफोरनि थाखाय बा गोनांथि बिसयफोरनि थाखाय आरज खालामनाय बेवहाय गोबां बाथ्राफोर थानो हागौ फैसानि गोनांथि जानो हागौ बा गाननाय जोमनायनि गोनांथि जानो हागौ ओके संसाराव थानाय समाव जे गोनांथि न'खरनि पार्सनेल बा समाजनि पार्सनेल बाथ्राफोर जानो हागौ न'खरनि माखासे रिलेशननि बाथ्रा जानो हागौ गथ' गथायनि बाथ्रा जानो हागौ बेफोरबायदि माखासे संसाराव थानाय समाव नांगौ बुस्थुफोरखौ लानानै नोंथांमोना बे बिसयखौ लानानै थार्ड पइन्टआव प्रेयार खालामनो हायो आरो फोर्थ पइन्टआनो जाहैबाय जोबोद इम्परटेन्ट पइन्टआनो जाहैबाय स्पिरिचुअल नीड ओके आत्मिक जरूरत जोंनि आत्मानि थाखाय गोनांथि बिसयनि थाखाय नोंथाङा आरज खालामनो हायो बेवहाय मोननै डिवाइड खालामनो सानदों आं मोनसेया जाहैबाय जुदि बिथाङा सिगाङावनो जुदि इसोरखौ मिथिखायाब्ला बिथाङा जुदि उद्धार मोनाखैब्ला अब्ला नोंथाङा बिनि थाखाय मा खालामनो हायो बिनि उद्धारनि थाखाय आरज खालामनो हायो बिनि स्पिरिचुअलनि बागै नोंथाङा आरज खालामनो हायो आरो जुदि बिथाङा उद्धार मोनखानाय मानसिब्ला बिथाङा स्पिरिचुअलाव स्ट्रं जानो थाखाय फोथायनायाव स्ट्रं जानो थाखाय आरज खालामनायाव स्ट्रं जानो थाखाय बाइबल फरायनायाव स्ट्रं जानो थाखाय इसोरजों रिलेशनशिप सोमोन्दोआव स्ट्रं जानो थाखाय नोंथाङा गोबां स्पिरिचुअलनि बिसय पइन्ट्स खालामनानै नोंथाङा जायनि थाखाय प्रेयार खालामनो नागिरदों बा खालामथिनदों बिनि बागै नोंथाङा प्रेयार खालामनो हायो ओके स' आं नोंथांमोननो फोरमायबाय सासे मानसिनि थाखाय जोङो मोनब्रै पइन्ट्सखौ लानानै जोङो प्रेयार खालामनो हायो आरो नोंथाङा गोबां पइन्ट्सखौबो नोंथांनाव जुदि टाइम दङब्ला नोंथाङा बेखौ दाजाबनानै नोंथाङा बिथांनि थाखाय प्रेयार खालामनो हायो नाथाय गोबां साननो गोनां बाथ्रा बा ध्यान लानांगौ बाथ्राया जाहैबाय टाइमखौबो जों नायनांगोन ओके टाइमखौ लानानै जोङो प्रेयार खालामनांगोन मानो होनब्ला गोबां टाइम लानानै जोङो प्रेयार खालामनाङा ओके गोबां टाइम लानानै प्रेयार खालामोब्ला खोनासंग्राफ्राबो गोबां बरिं मोननो हागौ बेखायनो जोङो टाइमखौ नायनानै प्रेयार खालामबानो जाबाय ओके बे मोनब्रै पइन्टखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय सोलेरनि गोनांथिनि थाखाय खामानि मावनायनि थाखाय संसारनि गोनांथिनि थाखाय आरो स्पिरिचुअल गोनांथिनि थाखाय ओके बे मोनब्रै पइन्ट आरो नोंथाङा जुदि बेखौ दाजाबनोब्ला दाजाबनो हायो ओके स' दिनै आं नोंथांमोननो बे प्रेयारनि बागै माखासे गोनांथि पइन्टखौ खोन्थानाय जाबाय जुदि नोंथाङा बे पइन्ट्सफोरखौ जुदि जिउआव लागु खालामोब्ला एप्लाइ खालामोब्ला थारैनो आं फोथायो जे नोंथांनि प्रेयार लाइफआ चेन्ज जागोन होननानै जुदि नोंथांमोना मेसेजखौ मोजां मोनोब्ला गाव गावनि लोगोफोरनिसिमबो
शेयर खालामदो जाहाथे बिसोरबो जिउआव प्रेयारनि बिसय सोलोंनो हायो। इसोरा साफ्रोमखौबो बोर होथोंसै।